हाय लोगोफोर, बे आरो आंनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। आं दासो बाबुखौ स्कुलाव दोननानै सफैदों। 10टायानो जाबाय, फैनायालाय एसे लेट जाबाय। लोगोआ स्कुटि सार्भिसिं खालामनो होननानै हारसिं जानायखाय आं थाथ'बाय लोगोजों। बेबो आंजों थाथ'ना होयोना, बिनि थाखायनो जोंहा बेबायदिनो हेल्प खालामलायो। दिनैथ' आंनिया मालिकआ फैगोन ना, आं बिखौ लायसिगौमोन बेलासे, किन्तु बियो लोगोजोंसो फैगोननो स्कुटियाव लायनो थिनाखै। थेवब्लाबो बाबुखौ दिनै टिउसन होला, थबनो लाना फैसिगोन। 2टायाव सुटि जागोन ना, दायो आङो 2टायाव थांसिगोन आरो लायनो। फुङाव स्कुटि सालायना थांबा जि गोजाङो, माने बेनि थाखायनो दसे लोगोफोरजों थाथ'यो। दोननाय लोगो लोगो फैबाथाय माने बिराद गोजाङो आरो आखाइफोरा मिज'लायनाय मोनो। आंनिया मालिकआ फैगोन ना दिनै, नै बरदेकाजों आफाजों दाउ बुथारना होबाय। दा मोनायावसो जागोन दाउखौ। साफा खालामना होखा एखेबारे। जोंना मैया मेचिनदो माइ नानाया मेचिनानो गाज्रि जाना थाबाय, नाजोबनोनो हायासै। दाबो फैयाखै मेचिन फाहामनो। आरो नैया जिगाब बेफारि फैदों, जोंहा जिगाबखौ फानहरनोसै। जमा फानगोन आफाजों जोंहाजों। फैसा मोनगोन आरो एक्सट्रा फैसा, जिगाब फाननायनि फैसा। आंनिया हासबेन्डआ सफैसिगोन, खैराबारि सफैबायनो। गामि खाथिनि लोगोजोंनो फैगोन बियो माने गामिनि लामायावनो ओंखारगोन। थेवब्लाबो आङो ससे लायनि बिखौ। नैया स्कुटि लाबावदोसो। आं गाखोनांगोना। आंथ' टाउनसिम लायनो मोनबासो गाहाम नाङो, किन्तु थेवब्लाबो आरो दा गामिनि लामा ससेयावबाबो आङो लायनोसै। नैया लाना फैबाय दैया, स्कुटि सालायदों। नैया जाग्रा लाना फैदों, जाग्रा फिथा, मा फिथा लाबोदोंबा। न'आव सफैबाय। मोनानि ओंखाम संखांबाय आं, नैया ओंखामा मोनबाय। दानियावहाय दाउ सपारि एवबाय थादो। आंना हासबेन्डआ फैदोंना दिनै, दहाय दाउ मासे बुथारदोंमोन। दाउआलाय गिदिरमोन, दाउला दाउ। बेनिखायनो सुपारिखौ एक्सट्रा दिहुनदो। दा सुपारिखौ एवबाय थादों आङो। दाउ सुपारिया मोनबाय। दाउ बेदरखौथ' अनलाजोंसो जानो लुबैदोंमोन, किन्तु बियो आंनि हासबेन्डआ अनला जेबो गाहाम मोना, अनलाखौ जेबो गाहाम मोना जानो। अनलाखौनो जाया माने बियो। बिनिखायनो बे आरो इमान गोबावजों फैदों, बिनि अखुसि ओंख्रिलाय माबोरै जोंबो जानो। माब्लाबा जासिगोन। दिनैहाय फान्थाव मोखै, आलु, दाउ बेदर जहल बनायनोसै। बेजोंनो जासिगोन दिनै। मोनबाय नैया दाउ सुपारिया। नैया दाउ, लकेल दाउ। दा बे लकेल दाउखौ बिलाहि आलुदो जहल बनायनि। नैया बिलाहि हाना लाबाय, आलुबो हाना लाबाय। नैया पियाज हाना लाबाय, आरो नैया रुसुन हाइजें देना लाबाय। इयाव बानलुबो देखादो एखेबारे। मोननाय समाव गलमरिस एसे देना होगोन। आलु, बिलाहि, दाउ बेदर जहल बानायगोन। दसे खोबना होनोसै दा, दसे खोबना दोनथ'नि। आङो गेजेर गेजेर एरबाय थादोंमोन ना, नैया दैया रानजोब्बाय, थाव ओंखारबाय। बेदरनि दैया राननानै नैया बेदरनिफ्राय थाव ओंखारबायना, नैया जि थाव ओंखारदो। बेदराबो फिसा फिसा जाजोब्बाय। दायो आलु,
मस्ला मस्लिफोरखौ होनोसै हालदैबो होआखैमोन ना दासो होनि नै आं फार्स्टआवनो आलुखौ होनोसै आलुखौ दिनै फ्राय बानायना लायाखै कारन झलसो जागोन ना बेखौ झलसो बानायगोन बेनिखायनो फ्राय बानायना लायाखै दिनै आलुखौ आलुखौ होनानै दसे खोबना दोननि दसेल' खोबगोन दा नै हाइजें रुसुन देनायखौ होनि एसे दोनबावदो दायो होबावनांगोन ना एसे नै एसे दोनबावदो हालदैखौबो होनि एकेबारे दसे खोबना दोनबावनानै बिलाहिखौ होगोन आरो मस्लायाबो मोदोमबाय बिलाहिखौ होनोसै दा नैया झलसो बानायगोन ना बेखौ बेदराथ' जि मोजां फ्राय जाबाय जि बरिया फ्राय जाबाय बेदरा नैया बिलाहि आलु दाउ मोननाय रखमानो जाबायना दै होनानै झलसो बानायगोन ना दाउआ जि बरिया फ्राय जाबाय नै दै गुदुं होदो नै दै आंना ओंख्रिया मोनबाय बिलाहि आलु दाउ बेदर झल लास्टाव गलमरिस एसे देना होदोंमोन देखायनाय जायासै आरो धुनिया मस्लाबो होदोंमोन बेखौबो देखायनाय जायासै